दिनै जोङो क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसना बड'फानि थैनाय सान फालिनाय जादों। बे फालिनायाव जोङो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि लादों। मानोना बिथाङानो जोंनि बे बड'लेण्ड सोरजिनायनि सिगां सानगिरि सानथौगिरि बिथांखौ मान होनानै जोङो दिनै गोसोखांनानै बिथांनि जे माखासे मथ' बे मथ'फोरखौ गोसोखांदों आरो बिथांनि मावनाया जे माखासे आद्रा थालांदों, जाहाथे बिथांनि हेफाजाब आरो मदद बा बोसोन लानानै जों जाहाथे जोंनि साननाय आलादा रायजो मोनफुंनायनि जे मन्त्र बे मन्त्रखौ लानानै जों जाहाथे रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनायजों लोगोसे जोंनि मेइन थांखि मेइन उद्देश्यसिम जों सौहैनो हायो। बे असिलाखौ लानानैनो जोङो दिनै अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि फ्लेगखौ गाहायाव दोननानै दुखु फोरमायनायजों लोगोसे जोङो समायखिरा लायो जे जोङो बिथांनि मथ'जों सोलिनानै जाहाथे जोङो मोनफुंनांगौ आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेखौ मोनफुंहैनो हायो। बे असिलायैनो जों दिनै क'क्राझार जिल्लाल' नङा, जोंनि 6टा डिस्ट्रिक्ट जेरै चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, गुवाहाटी मेट्र' गासिबो बिथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसै बे हाबाफारिखौ खुंफुंगोन आरो जोंनि क'क्राझार जिल्लायाबो बे हाबाफारिखौ जों खुंफुंखांनाय जाबाय। आरो बेखौ जोङो आगोलहाय जों खुंफुंनाय जायाखैमोन, जिहेथु जोंनि अर्गेनाइजेसना बोसोरसेनि एसेल' थांदों हिसाबै जोङो देग्लायनिफ्राय स्टार्ट खालामनानै जेब्लासिम जोङो बे आफादा थांनानै थागोन बे हाबाफारिखौ जों मावफुंलांबाय थानायखौ थिरांथा लानाय जाबाय।